दिनै एसे जिरायथ'नोसैलाय बिहामजोखौनो ओंखाम संनो होनोसै आं। बिहामजो मोस्रोम बिहामजो ओजों फैलाय। मायो आयै? बिहामजो दे ओंखामफोरखौ संहोलांदो आरो। ओंखाम संनांगौ? दे जागोन दे। आयै ओंखाम उखैबायमोनलै। र' नै दासो संनो नागिरदों र' नोमबाजैया। बाजैखौ दिनैनो ओंखाम संनो होनोसै आरो। हाबाखौथ' जाग्रोनो हो, हाबा जाखांनायनि उनाव संनो होबानो जाबाय आरो आयै। होमबालाय सोरथो संगोन ओंखामखौलाय? नों संनो हाया आरो? आं सङा आंहा सिं सादों। दे आं संगोन दे आगै, जेबो नङा। दे मालाय नोंनि बायदि बादुलि नङा नोमबाजैया, मिथिबाय? गावगायाबोसो बादुलि, सानफ्रामबो बखि ओंखाम ओंख्रि संबाय थायो, खामानिफोरखौ मावबाय थायो। नंगौ मोजां खोनाथारदों बेथि। आंखौ बादुलि बुंनो फैदों, इसेबो लाजिनाय फैया नामा? सानफ्रोमबो सोरथ' ओंखाम संना होयो आं सङाबा? नों सङो? आंथ' बादुलिखा र' आं संखाया। नों जुदि बादुलि नङाबा मानोथ' सानफ्रोमबो बखि ओंखाम ओंख्रि संबाय थायो, खामानि मावबाय थायो हा? माबा आयै, माइरं आबाव आंनो दिन्थिना होनाय, आं संगोन दे। जागोन दे बिहामजो जागोन, गासैखौबो दिन्थिजोबना होगोन आं। माबा ओंखाम संखांनानै ओमफ्राय ओंख्रिबो संदे, दालि ओंख्रि। बिहामजो नोंनि आखाइनि ओंखाम संनायखौ जानो बेसेबा लुगैथारबायहाय आङो। मानसिया जेरै समायना, ओंखाम ओंख्रियाबो बेफोरबायदिनो गोथाव जायो खोनाहाय। जानो लुबैथारबाय आं। थौ माइरंखौ दिन्थिहैनो थौ बिहामजो। थौ आयै। आयौ बाला बिमाया मा रखमथार, मैयासो लाबोथारबाय बाजैखौ, दिनैनो ओंखाम संनो होबायहाय, हाबाबोसो जाबावाखै। आंखौसो बादुलि होननानै रायबाय थायो। ओजोंबायदि गावगायाबो बेसेबा बादुलिखा। बिहामजोखौबो बियो ओरैनो लाबोआखै, खामानि मावनो थाखायसो लाबोखादों। जियानो जाया मानो आंहा गोथाव मोनजाबाय थाबानो जाबाय। मोस्रोम बाजैयाथ' बेसेबा गोथाव संनो रोंखागौ खोनालै, जोंहाथ' ओंखामखौनो मोजाङै संनो रोङा। आरो आङो ओंखाम संबाथाय ओंखामानो खामग्लिजोबो। ओंखाम उखैदोंमोन, दाबा ओंखामखौ माला मोनजायो। ओंखाम ओंख्रि मोनगौमानि इन्स्टाग्रामखौनो दसे नायथ'नोसै आं। खोब मोजां मोनदों खोना आरो हौवानि न'आव थांनो मोननायखाय। नुदों जोंफोरखौ दाहालागै खेबसेबो फन खालामलायाखै। बा आं मोस्रोमखौ बेफोरबायदि होननानै सानथाराखैमोनलै। बिबारि ना गोरानखौ नागिरना मोनाखै आं। बिबारि मायो आब'? ना गोरानखौ नागिरना मोनाखै आङो। ना गोराना ना, आङो थेमायाव दोनदों दे आब'। लाबो मैगंखौ आं बासिनि बिबारि। नांलाया दे आब', माथो नोङो ना गोरान बाथोन देनो, थां देहै। बे ना गोरान बाथोन देनायालाय बेसेबांथ' गोबाव जागोन। लाबो आं बासिनि मैगंखौ। नाङा दे आब', आं बासिगोन। गावगाया दहायनिफ्रायनो खामानि मावगासिनो। बाथोनखौ देनानै नोङो दसे जिरायो थां। इस दे जागोन दे। ओमफ्राय मोस्रोमनि जेबो खबर फैयाखैना? गैया मालाय हौवा मोननायखाय जोंफोरखौ बावगारजोब्बाय। खेबसेबो फन हरमाराखैलै बियो। थाथो आंबो हरा, उनाव हरगोन खोना दे। थेवब्लाबोथ' आब' खेबसेबाबोथ' हरनो हायोना। हौवानाव थांनायनिफ्राय खेबसेबो फन हराखैलै। मा जोंफोरखौ इसेबो गोसोखाङाखै नामा बेलाय? सोलाबाखै खोना, सोलाबबाथाय हरगोन खोना दे। थाथोलै हरनाङा बियो, हरनांला, रायज्लायखायाबो आं। आयौ बिबारिया जा रोखोम रागा जोंना दंखायो मोस्रोमखौ। बाथौलै बेफोर बाथ्राखौ मादैयालाय? गैया आइया, माबा गैया माने लामायाव दङ, माबाखौ गुमहैदो गलाबखौ। खान्थाल बिलाइफोरबो दङ, जागोन खोना दानना होबाथाय। औ जायो खान्थाल बिलाइफोरखौलाय। दे होमबा आङो बाथोन देहैनि र'। दे थां आब'। थाख्ला दादैया मादै फैनायखौ मोनथियाखै खोना, नङाबा दों होसोना फैथारगौमोनलै। थाथो मोनथियाखै, मोजाङानो मोनदोंल' आं, नङाबा खायसो खालामनोसो फैबाय थायो। आरो बे मोस्रोमा नंमारगौ दे, हौवा मोननायखाय जोंफोरखौ बावलांमारबाय। आसरित गथ'मार। सिमाङावबो सानाखैमोन आं दानो दे मोस्रोमा हाबा जानो थांगोन होननानै। गलाब हामाखौथ' नायबाय थाखो गांसो जानायालाय। जादो, आंबो नोंखौ बेफोरबायदि नेबाय थानो हाया, मोनथिगौ ना? आङो मानसिफोरजों नुजानो जोबोद बाखादों, बेनिखायनो बिफांनि आन्दो जानासो थादों आं। बारा गोजानाव थांनाङा दे। लाइमोन बिमा थुमथुसो माथो बेलाय। आयौ थाख्ला आमाया नुदोंना नुवाखैहाय? माथो थाख्ला आमाया थुमफ्रिखौ फाथ्ला रखम नागिरदोंमोननो, ओमफ्राय दा
फैनायखौ बियो मोनथिदोंना मोनथिमाराखै बुरियालाय? आंनिबा थाख्लाया हिनजाव फैनायखौ मोनथिमाराखै। र' हिनजाव फैनाय निउसखौ हैनि र' आं थाख्ला आमाइनियाव। बिबारि लाइनाव फैनो मोननानैसो गोसोखौ एसे मोजां मोनदों आङो। नङाबा जों न'आव एसेबो सुखुवाखैमोन आं थानो। लाइमोनखौबो बेयाव फैनायनिफ्रायसो एसे मिनिनाय नुदों। नङाबाथ' न'आव गाबबाय थायोमोन सानफ्रोमबो। दा मोस्रोमखौबो लोगो मोनबाथाय एसे मोजां मोनगौमोन। बिबो आरो हौवाजों खारसनहैबायना। हैदों हा साननैसोनि उनाव खारसनहैबाबोथ' जायोमोन ना। जोंफोर साला लोगोखौनो मोनदिया लोगो मोनगोन होननासो सानदोंमोन गासैखौबो। बिब'आनो हाबा जायाखै, बिसो माबा सिगां ख्लाब थांगारगारबायलै। नंमारगौ बेथनोबो आं मोस्रोमखौ बेफोरबायदि सानथाराखैमोन। आङो हौवा गोसथोनो रोङि रखमसो सानदोंमोन मोस्रोमखौ। बिहाव बिखुनजोफोराबा माबायसि, दाबा मालाय मा खालामदों। आंना मोसौआ अबाव थांखोलै? ओइ गलाब, गोजानाव थांनाङा दे। गोसो जायो आं नोंखौ मोनफिननो सना, माबोरै बावलांनो हागौ नों आंखौ आंनि सना। दाबो नोंखौ मोजां मोनो आं रजे। बे बुहुमा माला बेफ्रुगोनलै रखर? बेसां दिनथ' आं बालन्दा रखम थाबाय थानोलै। रांखावरियाबो गैला, संख्रियाबो गैला। दानियाबा सोरजों थानांगौ जाखो आङो? बेफोरबायदि हारसिं थाबाय थानांगौ जायोलै दै। मोजां मोनालै आं, मोजां मोना एसेबो गोसोफोरखौनो। सान्थि गैया जिउआनो। थाख्लु आमाइ, नोङो बेयाव मा मोनबाय थादों हा? मानो? जाम्बासो जाबायलै नोंबो आमाइ। जाम्बा होनना बुंफ्लांबाय दे। नोंबोदि सासे। बायो, मा घटना जाखो? मोजाङै खिन्थायाखै मानो नोङो भागिन? नोंनि एक्स हिनजावा बिबारि लाइनाव फैना दङ माथो। मा नोंहा एसेबो खबर गैया ना मायोलै? मा होनना बुंदों नोङो लाफाथि भागिन? आंनि एक्स हिनजावा बिबारि लाइनाव फैना दंफैयो माने थुमफ्रिया? औथ' आरो। येस आंनि एक्स हिनजावा फैमारबायलै आंजों। माखौबासो आं बुंनायखायसो, नङाबा जेबो फात्तायानो गैयामोन। लाबो खिन्थाना होनायनि थाखाय आंनो चावमिन जानो फैसा हर। बेसां नांगौ नोंनो? 10 थाखा ना 20 थाखा ना 30 थाखा? नोंनो आं दिनै 10 थाखा नङा 20 थाखा नङा, आं नोंनो दिनै फुरा काप पुरि 40 थाखा होगोन। आं नोंनो एसेबां मोजां खौरां होदों, नों आरो आंनो माबोरै 40 थाखाल'? मानसियाबो ओरैनो फैसा गैखाया जादों, 200सो हरनो हाया नामा? जागोन आं दिनैहालागै रावनोबो 200 फैसा होफेराखै, नाथाय आं नोंनो होसिगोन। आं माने दिनै ओरैबायदि खुसि आं खुसिखौ लाख'नोनो हायाखै। आंनि एक्स हिनजाव माने नोंसानो माने थुमफ्रिया आंजों फैसिगोन। आं मिथिगौ बियो आंजोंनो थानो होननानै फैदों। बिजामादै मोननायखाय आंखौ साननैसो बावना दङमोन, दा बियो आंखौ गोसोखांफिनबाय। आं मिथिगौ बिदि आंखौ सानसेबाबो गोसोखांफिनगोन होननानै। नंगौ नामा? दे 200 फैसा लायदो। र' आं माने खुसिखौनो लाख'नो हायाखै। र' नेथ'। दिल दीवाना दिल हो गया रे। या आंनि एक्स हिनजावा आंजों फैफिनबाय। नोंजों फैफिनगोन बियो। मालायबा बिबादानाव आलासि जानो फैदों। नोंजों फैयाखै माथो बियो। नोंजों फैबाथाय बियो दाहालागै नोंनियाव फैया जानो। हिनजाव थाखानानैबो हिनजाव लाबोग्रा मोनदोंना साला नोङो थाख्ला? थुमफ्रिया नोंजों फैगोन ओमफ्राय न'से लेवराबो फैया। जिखि जाया नोंसोरा जि जायै जाबाय था, सोरबा फैया। जिखि जाया आं दिनै 200 फैसा मोनसिगोन आरो नोंनिफ्राय थाख्लु। आंनि थाख्ला आमाय, थाख्लु आमाय। सालारि आंना ओरैबाबो लिपस्टिक गैया जादों। थाख्ला आमाय फैसाखौ आं लिपस्टिक बायनोसै आरो बिसोरनिया खामानिया जायै जाया आंलाय मा मिथिगौ। जिखि जाया आं 200 फैसाखौ मोनबानो जाबाय रुखरा।
फैसा दसे लाबोदो माबोरै थांनांगौ र' नै लांगासिनो फाग्लाखौ लुथिमारबाय होनबा आं दिनै एसेबां खेख्रा मानसिखौनो लोगोफोर सरि दे दिनैनि थाखाय दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ मानो होनबा जोबोद उन्दुनो ओंखारबाय आंखौ बोरैबा मानसियानो बादुलि जाथारबायलै आङो दे लोगोफोर उन्दुनो ओंखारजोबबाय दिनैनि थाखाय एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे सरि ओमफ्राय भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ